Hello लोगोफोर बरायबाय नोंथांखौ UV Bodo official चेनेलाव लोगोफोर बे भिडिअ मोनसे जोबोद इम्पोर्टेन्टनि सायाव आरोना नंगौ बे इउट्युबआ रावनिबो बिमा बिफानि प्लेटफर्म नङा नाथाय बे बिमा बिफानि प्लेटफर्म नङा होननानै जोंनि गेजेराव माने गाज्रि गोहोम खोख्लैनाया जोबोद गाज्रि सासे anything MJ दा बिथाङा भिडिअ बानायजों जोंनि गेजेराव मोनसे एडुकेशन चेनेल नांगौ सेक्सुअल एडुकेशन चेनेल नांगौ बाट बेवहाय मोजाङै बिजिरना नायबाय बेवहाय जेबो मोजाङै सेक्सुअल एडुकेशन होनाय बेहाय गैया ओंखायनो आं सानो बे चेनेला गावनि माबाखौ सुद्रायना लानाया जोबोद गोनांथार जुदि बिथाङा मोजाङै एडुकेशनेल होयोब्ला अब्ला माबा जागौमोन नाथाय बेवहाय नायहैबा जेबो खोनासंजायै दं आरोना रावफोर बुंनायफोरा खोनासंजायै मोजां माने एडुकेशन होनाया बेबायदि जानो थाङा बेखायनो बेखौ बुंदों जाय नायजाया बेखौ बुंदों आरोना बयबो गावनि भुलखौ गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै जाहाथे मोजां भिडिअ बानायो मोजां बिथिंनि सायाव नोंथाङा एडुकेशन होनो लुबैदोंब्ला बेफोरनि सायाव आथोन बिगियाननि सायाव नोंथाङा जुदि एडुकेशन होनो लुबैदोंब्ला अब्ला नोंथाङा मोजाङै जाहाथे एडुकेशन होब्लानो जाबाय सोलोंथाइ होब्लानो जाबाय एसे मोजां साननानै मोजां भाबैनो होब्लानो जाबाय मानोना बेवहाय गोबां उन्दैफोर फैयो बे उन्दैफोरा नोंखौ नुनानै सोलोंगोन जों नोंखौ जेबो धुमखि बायदिसिना होनो थाङाखै आरोना जों नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों आरोना जोंनि बर' हारिखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा जाहाथे मोजां जानो थाखायसो जों बेखौ बुंदों ओंखायनो नोंथाङा जाहाथे मोजाङै बेखौ सुद्रायनानै लायोब्लानो जाबाय जोंखौ जेबो गाज्रि मोननो गोनांथि गैया जों नोंखौ गाज्रि साननानैबो बुङाखै नंगौ बे इउट्युबआ रावनिबो बिमा बिफानि प्लेटफर्म नङा बियो जाबाय मोनसे आमेरिकानि मोनसे प्लेटफर्म बेवहाय जोंनि गासैबो सुबुंफ्रानो भिडिअ बानायनो हायो आरो गासैबो बिथिंनि भिडिअ होनो हायो खालि मोनसे आथोन बिगियाननि भिडिअखौ नों अपेनलि होनो हाया खालि नों माने मोजां भिडिअ होनो हायो सोलोंथाइ होनो हायो बायदिसिना नोंनि थानाय जानाय नोंनि लाइफ स्टाइल भिडिअफोरखौ निउस बायदिफोरखौ नोंथांमोना होनो हागोन नाथाय आथोन बिगियाननि सायाव नोंथांमोना जुदि अपेनलि होयोब्ला बे होनो हानाय नङा बिथाङा आथोन बिगियाननि सायाव नंगौ भिडिअ बानायो बाट आरो बिथाङा बुंबावदों जे आङो एडुकेशन होनो थाखायसो बानायदों नाथाय एडुकेशन होनो बानायनाया बिदि जानो थाङा आरोना लोगोफोर भिडिअ बेसिममोन आं आसा खालामबाय बिथाङा जाहाथे गावनि चेनेलखौ मोजां सुद्रायना लागोन आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव बोरैबा गोदानै फैदोंब्ला बेबायदिनो माखासे भिडिअ मोजां भिडिअ मोननो हाबाय थागोन अन्नानै नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो गोदानै फैदोंब्ला आरो बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हागोन लोगोफोर बाय बाय